बादलायबायमोन आं बेखौनो सोरबलाय होननानै ओमफ्राय आंसो सोर मा होलागासिनो दं र' सानग्रोनि मालानिमोन बियो ओमफ्राय बेनि सिगां श्री रवंगवरा नार्जारी जी बेबायदि अखा खोरोमाबो खिन्थु जिखा मावजोबलायनाय मोनसे रेस्टुरेन्टाव दंजों बयथ' गारि सारि मावग्लुंजोबलायलायबाय अखाया नाफैनो हाया गारि सिङाव हाबनानै ओमफ्राय बे साथाखौ लाबाय आं दिखियावसो दंमोन नालाय बारलांनानै लानानै फैबाय ओरैबायदि खोरोमदों दा टेनसन सिन्था लायो खायसे मानसिफोरा ओमफ्राय मानसिनि जिउआव दान्दिसेनो दं दान्दिसेनो गैया आं थैबायदि कमेन्ट हरथारो सोरबा आं थैनो रोङा नोंहा बिदि जागोन बिदिसो आरो जेनेबा भिडिअ लाबा खोरोमा ओमफ्राय भिडिअ लाबा खोरोमा अखाया मानो खोरोमासो भिडिअ लाबाथाय सिफाजोब्बायलै अखाया खोरोमनायानो खमायला आखिया जाबाय ना थान्दा अखा हानायाव दहाय सासे मानसिया ओरैबायदि सोंदोंमोन आंखौ ओमफ्राय आंबो सोंफिनबाय ओरै नों नोंनिखौ सोंजानो बायोबा नोंखौ मानो सोङो सुपार बेनि उनाव स्रां जाबाय बोथोरा थास' बिबारा श्री रवंगवरा नार्जारी जी Honorable Deputy Chairman, sir, through you, sir. Sir, at the same time, I want to urge upon the government of India to bring a legislative bill for the alteration of name of BTAD, Bodoland Territorial Area District, name of 6th Scheduled Council of the Assam, to BTR, Bodoland Territorial Region, adhere to the spirit of the second accord signed in 2020 in presence of Honorable Home Minister of India. ये कमिटमेंट भारत सरकार का था, इसलिए मैं अनुरोध करना चाहता हूँ जल्द से जल्द BTAD को BTR नामकरण के लिए एक विधेयक लाया जाए। मैं अनुरोध करके मेरा बारी समाप्त करता हूँ। धन्यवाद।